दा बे 15 बोसोर इएमआव ओरैबायदि खाफाल गोनां बिथाङा बे सुबिदाखौ मोनबोदों। नाथाय बिथाङा गाव जेसेबां सुबिदा मोनदों बिपिएफ पार्टिनिफ्राय एसेबां बिथाङा रायजो राजानि जानानै मा मावनो हादों? बे सोरबा जब्रानो 2500 हरबानो जे बे सासे इएमनि मावनाय जायो बेथ' नङाना। सोरनिबा हाबायाव सोरनिबा श्राद्ध एथ' थाखा दान होबानो जे सासे एमसिएलएनि हाबा मावनाय जायो बेथ' नङा। एबारावहाय रायजो राजाया बयबो बुजिबाय जे धनेश्वर गयारी आदाया बे ओनसोलाव इएम जाब्लाबो एमसिएलए जाबाबो बे जेबो मावनो हाया। बिथांनाव बिनि परिकल्पना साननाय हनायाव गैखाया, बेबायदिनि मानसि नंखाया। खायदा आरो खाबु जाबा आजिरानोबा गामसा गाननानै सेंग्राफोरखौ लानानै बिथाङा बबेबा औवासुं सायाव थास गेलेगोन। आं मैयानिफ्रायनो जागायदों। मैया सालाखाथि लरेन्स फंबायनि समस्थियाव आङो थांदों। बावहायबो माइनरिटि मुस्लिमफ्रा जोंनि मिटिंनि उनावनो फ्राय 400नि बारा बिथांमोना गावसोरनो भलन्टियार इउपिपिएलआव जगदान जादों। बेयो बिराद मोनसे स्टार्टिं बिराद मोजां जादों। बेनिफ्राय दिनैहाय आङो बे सेकेन्ड मिटिं। बेनि सिगां बै जात्रासिगुरि बान्दोरमुरि गामियावबो बावहायबो बान्दोरमुरि गामिनि जात्रासिगुरि गामिनि बमब्रागुरि गामिनि बर' गार' ज' बिदिनो बुरजा 500-600सो मानसि जादों। बावहायबो बिराद मोजां मोनसे रिसपन्सखौ जोङो मोन्दों जे बिथांमोना बयबो इउपिपिएलनि प्रति आग्रह जादों। आङो दिनै आदा धनेश्वर गयारीनि समस्थियाव दिनैनि हाबनायनि खोथाल' नङा, आङो बे समस्थिनिनो बिलं जायो। बावखुंग्रियानो आंनिबो समस्ति। दा बावहाय आं आदाखौ गोदोनिफ्रायनो नुदों। आदाया बै समाव आन्दलनकारिनिफ्राय मोनसे अबदान हिसाबै बिथांखौ बे ओनसोलाव लिडार गैबाङामोन नालाय बे सुबिदाखौ होनाय जादों। आरो बेबायदिनो आदा धनेश्वर गयारीया 15 बोसोर इन्टारिमखौ लानानै 17 बोसोर बिथाङा सासे इएम जाबोबाय। नैबे लास्ट 5 इयार्स इउपिपिएलनि आमोलावल' बिथाङा जायाखै, 15 बोसोर इएम। दा बे 15 बोसोर इएमआव ओरैबायदि खाफाल गोनां बिथाङा बे सुबिदाखौ मोनबोदों। नाथाय बिथाङा गाव जेसेबां सुबिदा मोनदों बिपिएफ पार्टिनिफ्राय एसेबां बिथाङा रायजो राजानि जानानै मा मावनो हादों? मानसिफ्रा होनसोलायो बिथाङा गामि गामि स्कुटि सालायनानै गामसा गाननानै गिदिङो आरो सोरनिबा फिसा फिसौ हाबा हुखा मानसि थैनाय श्राद्ध बायदि बायला बेमार आजारावहाय थाइसे थाइनै होयो। दा बेयो नंगौ, बेयो मोनसे नुसारजानाय। बे गामिनि सादारन रायजो राजाया बेफोरखौनो सानो जे सासे इएमनि मावनांगौ हाबाया, बेफोरखौनो सानो जे सासे मन्थ्रिनि हाबाफारिया। खिन्थु बिथाङा रायजो राजाखौ थगायदों। बे सोरबा जब्रानो 2500 हरबानो जे बे सासे इएमनि मावनाय जायो बेथ' नङाना। सोरनिबा हाबायाव सोरनिबा श्राद्ध एथ' थाखा दान होबानो जे सासे एमसिएलएनि हाबा मावनाय जायो बेथ' नङाना। बिथाङा सासे गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभ। बिथाङा बे ओनसोलाव लाइमोनफोरखौ लानानै जौगानाय लाबोनायनि दायित्वआ बिथांनाव दङ। बे ओनसोलाव लाइमोनफोरखौ लानानै साख्रि बाख्रि होनायनि दायित्वआ बिथांनाव दङ। बे ओनसोलनि जौगाखांनो रोङै गोदो हाबनाय गोदो गोदायनिफ्रायनो ट्रेडिशनेल आखुजों आबाद मावबोनायनिफ्राय मुक्त होनायनि दायित्वआ आदा गयारीनाव दङ। बिथाङा बेफोरखौ मालाबाबो रायज्लायफेरा रायजो राजानि गेजेराव। खारन बे ओनसोलाव रायजो राजाफ्रा फरायसुनायाव एसेबां आवगायनाय नङा नालाय बेफोरो बिथांनि मावनांगौखौ रावबो मिथिया। दा बेखायनो आदा गयारीया गावनि थांनाय 15 बोसोर टार्म्सआव धनेश्वर गयारीया रायजो राजाखौ थगायनानै इएम जाबावदों। आरो खनसेबाव 5 बोसोर एबारावबो बिथाङा थगायनानै माबा मोनसे आदाय खालामनो नागिरदों। बेयो अन्याय जागोन। खिन्थु बिथाङा जे 15 बोसोर 17 बोसोर इएम एमसिएलए जाबाय बेयो जथेस्थ थोबाय। बिथाङा दा सोरबा सासेनोसो बिपिएफआव मेरला लाइमोन सेंग्राफोर दङ बिसोरनोसो हगारना होनांगौमोन। आं सानो एबारावहाय रायजो राजाया बयबो बुजिबाय जे धनेश्वर गयारी आदाया बे ओनसोलाव इएम जाब्लाबो एमसिएलए जाबाबो बे जेबो मावनो हाया। बिथांनाव बिनि परिकल्पना साननाय हनायाव गैखाया, बेबायदिनि मानसि नंखाया। खायदा आरो खाबु जाबा आजिरानोबा गामसा गाननानै सेंग्राफोरखौ लानानै बिथाङा बबेबा औवासुं सायाव थास गेलेगोन, बबेबा माबा थालिर बिफां गुदियाव थास गेलेगोन आरो बबावबा ओरैहाय थिनसिला सखरसिलाजों खायदा आरो खाबु मोनबा जुवा दाय सोनानै गावनो दायस्तारि जायो आरो फुजा पार्टि खालामनाय। बेफोरावसो बिथाङा खोब मोजां बेबायदि रायजो राजानि प्रतिनिधि जानानै रायजो राजानि हाबा मावनायनि बिथांनि खर'आव गैखाया, बिखायावबो गैया। दा बेखायनो रायजो राजा बिथांमोना बयबो बुजिबाय एबाराव आदा धनेश्वर गयारीया रायजो राजानि भट लानानै देरहानाय नङा। जोंहा रन्जित बसुमतारी बिथां फेरेंगा, प्रमद बर'नि नेतृत्वआव बिथांमोनहा गोबां मावनो लादों, गोबां मावबाय, हाजार हाजार हानि पाट्टा होबाय। दा बेफोरखौ नायोब्ला एबाराव इउपिपिएलआनो गभर्नमेन्ट फैगोन। तथा बे ओनसोलाव बावखुंग्रियाव रन्जित
बसुमतारी EMआ गोरलैयैनो देरहानानै फैगोन। बिथाङा नमिनेसन गथायखालि मोनसे खोथा बुंदों खौरां बिजोङाव माने नैबे बावखुंग्रि बियाबाव 6 मासनि सिगांनो गाव देरहाखानाय होननानै बुंदों। बेनि बे कमन डायलग 5 बोसोर सिगां देरहाखानायबो होनगोन बै सिगांनि बोथोरफोरा थांबाय। दानि जुगाव जोंनि लाइमोनफोरा साख्रि बाख्रिनि सिन्था खालामदों, जोंनि लाइमोनफोरा कल कारखाना इन्डास्ट्रिनि सिन्था खालामदों, जोंनि लाइमोनफोरा न'आव थानानै इन्टारनेटनि जुग बेफोरनि सुबिदाखौ लुबैदों, फरायनायनि हारखौ बांहोनो लुबैदों। दा बेवहाय आदा गयारिया गैया होननानै बयबो मिथिखागौ। ओंखायनो बै सिगांनि सानस्रिजों बिथाङा थाबाय थायोबा बिथाङा दाबो उन्दुनानै आरो बिथाङा गादलेनबाय। माइन'रिटिनि भटआ गावजों दं होननानै बुंबाय थायो बिथाङा 83%। नङा, माइन'रिटिनि थाखाय बिथाङा मा होदों? माइन'रिटिर कारणे गयारी डाঙरिया কি করেছে? একোটো করা নাই। কিবা যদি করেছে ইউপিপিএলে করেছে, কিবা যদি করেছে ফেরেঙ্গা উরূপে রঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়াই কৰিছে। হাজাৰ হাজাৰ মাইনৰিটি সকলৰ মছজিদৰ মাটিৰ পাট্টা দিছে, ঈদগাৰ মাটিৰ পাট্টা দিছে, কবৰস্থানৰ মাটিৰ পাট্টা দিছে। গয়াৰী কেতিয়াবা দিছে নেকি? এই গতিকে মাইনৰিটিসকল তেখেতক কিয় ভোট দিব? মাইনৰিটিসকলতো সবচে চতুৰ বুজিব পৰা চালাক মানুহবিলাক। তেখেত এনেতো আনপঢ়িলেও এইবিলাক ৰাজনীতিৰ কথাটো সবচে আগত মাইনৰিটিবিলাক জানে। সেই গতিকে গয়াৰী ডাঙৰীয়াক দি বা ওই গামোচা পিন্ধি পেলাই দৈনিক স্কুটি চালে দেশ উন্নতি হ'ব নাকি? নহয় না। তাহলে থাকিও দিব। ওইটা ভুল ধাৰণা। গয়াৰী ডাঙৰীয়া একচুৱেলি সাৰেণ্ডাৰহে কৰিব লাগে। যি হৈছে ফেৰেঙ্গা ডাঙৰীয়া আপুনি যিখিজা ভাল কাম কৰক বুলি। नोंथांनि नोजोराव दा 18निफ्राय गोजौआव मोनगोन, बिपिएफआ 6थानिफ्राय बारानिफ्राय बारा 9था मोनगोन आरो बिपिएफआ एबाराव बिजेपिआ मोनबानिफ्राय 6था मोनगोन। बेखिनि फारागथियाव देरहागोन। आं नुदों इउपिपिएलआ फ्राय गाव हारसिंनो गभर्नमेन्ट दागोन, नङाब्ला मोननै मोनथामसो खमावहाय इदार उदार थाना थानि खालामनानै आरामसे कम्फर्टेबल गभर्नमेन्ट दागोन। आं बेखौ एखेबारे रोखा नुहुरबाय।